खुलुमबाय लोगोफोर लाबोलायबाय दिनै मोनसे ओरैबायदि रियेल स्टोरी जायखौ नोंथांमोना ना मब्लाबा खोनाफेरदों ना मब्लाबा नुफेरदों नोंथांमोना हयथ' दा साननो हागौ जे बेयो फाग्ला जाबाय नामा मा बखिनो हमदों बेफोरखौ नोंमारगो नोंथांमोन एकदम रियेल स्टोरी माबोरै बेफोरबायदि कान्ड बानायदो बे हिन्जाव सासेया नोंथांमोनाबो खोनानानै आसरित मोनगोन गतिके भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था आरो जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ फटाफट साबस्क्राइब खालामनानै ला मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। इउपिआव थाइसे जायगायाव ओरैबायदि मोनसे जाथाय जालांदो जाय जाथायखौ नोंथांमोना फोथायनो टान मोनगोन जे बेफोरबायदि जेब्लाबो जानो हाया बिनि थाखायनो आं नोंथांमोननो प्रुफखौ खोन्थिखानानैसो बे स्टोरीखौ जागायजेननोसै। नखरसे मानसि बिनानावखौ हाबा हरदोंमोन आरो बे बिनानावा जि गावनि हौवाजों नांलायबाय थानानै सानसे बियो बै हौवाखौ गारनानै गावसोरनि निजेनि न'आव फैनानै थाफैयो आरो निजेनि न'आव दंमोन गावनि बिदा सासे आरो बै बिदानि हिन्जाव बिबाजै आरो बिफा गैयामोन लोगोसे बिसानि गेदेर बिब'खौ गावसोरनि गामि खाथियावनो हाबा हरदोंमोन आरो बिसा जेब्लानो दरखार जायो अब्लानो बै बिखुनजो लानि न'आव फैनो हागो आरो खाथिथार बिनि थाखायनो बारा एसे टेनसन गैया। नाथाय सानसेखालि ओरैबायदि केस जायो जाय केसखौ नोंथांमोना खोनानानै आसरित मोनगोन। बै बिनानावा न'आवनो दंमोन आरो बिदाया अबेयावबा बाजाराव ओंखारलांनायाव बै बिगुमाया बिसोराव फैयो आरो फैनानै साहा आरि लोंनानै न'आव रावबो गैयामोन बिमाया फोथाराव थाङोमोन आरो बिनि उनाव दसे उनाव बिदाया बाजारनिफ्राय मोनफैनायनि उनाव बिसोरखौ ओरैबायदि अबस्थायाव नुयो जा अबस्थाखौ जोङो माने निजेनि मेगनजों नुबाबो जोङो आसरित मोनगोन ओरैबायदि अबस्थायाव नुफैदो बेबो बिबोनांजो बिगुमैजों। दा सानैखौबो बिदि नुनानै बिदाया खोब रागा जोंबाय आरो रागा जोंनानै गावनिनो बिनानावखौ बुंबाय जे नों लाजियाखै बेफोरबायदि खामानि मावनो बेयो नोंसोरनि निजेनि बिब'नि हौवा नों बै बिगुमैजों बेफोरबायदि खामानि मावनो नों लाजिनाय मोनाखै एसेबो आरो बिदि बुंनानै इखालि थाबाय आरो बिमानोबो बै बाथ्राखौ खोन्थाबाय आरो बै बिदाया निजेनि हिन्जावनि सिगाङावबो बे बाथ्राखौ खोन्थाबाय जे ओरै थोरै आं दिनै नुफैदो। नाथाय बे काहानिया इखालिनिल' नङा नोंथांमोन बै काहानिया प्राय बोसोरनै सिगांनिफ्रायनो जाबोबायदोंमोन आरो बे खोन्थाखौ उनावसो मिथियो। माबोरै मिथियो बेखौनो मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। साननैसो उनाव बै घटना जाखांनाय साननैसो उनाव बिदाया आरोबाव सानसे बिब्दियैनो बिसोरखौ गाज्रि अबस्थायाव न'आव नुफैयो आरो इखालि बिनानावखौ बिगुमैखौ फन खालामहरो सिरि आरो फन खालामनानै बिगुमैखौ बुङो नों गाबोन फुङावनो खेरांसि 10 लिटार लानानै फै खेरांसि थाव 10 लिटार लानानै फै जोंहानि न'आव आंहा खामानि दं आरो थिग बिदि बुंनाय मथैनो बिगुमैयाबो अखानायै फुङावनो खेरांसि थाव लानानै फैयो आरो बै बिनानावा बिदाखौ रुवाजो खर' माथायाव देगासिनो देनानै खनसे देनायावनो बै बिदाया गावनि जिउखौ खोमानानै लायो आरो बिनि उनाव बै बिदाखौ बारि सिङाव लाना थांनानै खेरांसि लुनानै सावनानै बुथारो आरो बे खोन्थाखौ न'नि गासैनि सिगाङावबो बे बिनानावा ओरैबायदि सिगिनानै दोनो जे सोरबा जुदि बे खोन्थाखौ सोरनिबा सिगाङाव खोन्थायोबा खोन्थाया बिपद जागोन। नाथाय गुबुना बेलेग निजेनि हिन्जावा जेब्लाबो बेफोरबायदि खामानिखौ सह्य खालामनो थानो हाया आरो बिनि थाखायनो बै बिदानि हिन्जावा थांनानै पुलिस थानायाव रिपर्ट खालामहैयो जे ओरै थोरै खोन्था आंनि बिबोनाङा आंनि हौवाखौ रुवाजों देनानै बुथारनानै खेरांसि लुनानै सावनानै सेस खालामबाय आरो बेजों लोगोसे बिगुमैयाबो दंमोन आरो लोगो पुलिसा मोनफैनानै गासै जि जायगायाव सावदोंमोन मा रुवाजों देथारदोंमोन बेफोरखौ गासैखौबो थुब्रायजोबनानै माने केसखौ स्टाडि खालामो आरो खालामनानै बै बिनानावखौजो जाय थैनाय हौवा बिनि बिनानावखौजो
आरो बै बिगुमैखौ जों सानैखौबो एरेस्ट खालामनाय जायो आरो एरेस्ट खालामनायनि उनावसो मिथियो जे बे केसा दिनैनि नङा मैयानि नङा बियो 2 बोसोर सिगांनिफ्रायनो बेफोरबायदि सोलिगासिनो दङ आरो गावसानि बैदि हिनजावा बिनानावा गावसानि जि हौवानि न'आव बेफोरबायदि खामानि मावनो हायैनि थाखाय गावसोर सानैबो लोगो नांनो उसुबिदा जानाय थाखायनो बै हौवाखौ गारनानै फैनानै गावनि न'आव थाफैयो आरो गावनि न'आव थाफैनायनि उनाव बिसोरो बे गावनि न'आव फ्रियै बे खामानिखौ मावनो हायो आरो बिनि थाखायनो बियो निजेनि हौवाखौनो गारनानै फैयो गथ' सासे दंमोन 6 मासनि बै गथ'खौबो बियो गारनानै फैयो अब्ला भाबिना नाय नोंथांमोन सोरबा निजेनि बिनानावखौ बेफोरबायदि खालामगोन होननानै साननानै मोनदों नामा नोंथांमोना माब्लाबा बेफोरबायदि स्टोरी खोनादोंमोन नामा बे रियेल स्टोरी आरो आं नोंथांमोनखौ पुरा प्रुफ खोन्थिदो नै माने पेपाराव होखादोंमोन बेखौ आरो आं आसलते नोंथांमोननो खोनासंहोनाया एसे माने गोबाव जाबाय मानोना आंहा सम गैयिनि थाखाय बे भिडिअखौ बानायनो हाथ'वाखैमोन बेयो हप्तानैसो जाबाय बे जाथाया आरो भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंबाथाय लाइक मोनसे थुनानै हो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन बिदिनो इन्टारेस्टिं भिडिअ मोनसे लानानै नेक्स्ट भिडिअआव अब्लासिम गासैबो आलो गोजोनै था रंजा खुसि था गोजोन्थों।